যেটা তাবো সুজাংনানি বখাক থাংতং ফিয়া যেটা সেগজাংনানি বখাক থাङितং हेदबा खर बोसोरनि थाइ अरत 27 जना नुक दङ जों नोटिसआव ओमफ्राय सिनि जों जे साइमाबा 27 जना न 27 टा फेमिलि दिनैके जेटा जागा सुनानि कक दङदा जागा सुनानि निनो कक दङनि इको सुनो ब नोटिस रिजाक आबोनो बागै सुंबो हायका आबोनो बागै न ओमफ्राय सोंरियाता तामनि रिनाबा आगि नाना थागोन तो जों नुरुगिया बरक जाखा माबाबो जाखा दा जों जाखा दाबोसो सुंना हठात करि आबहाय बादा खायनो जोंनो बुनुगिया आमो फना दे दना दे दं सय सादना चक्रपति दे जों आमो नुगिया वानसा दे दं टक्सा दे दं जों आमो नुगिया जों बनो मोखांसे नुगियाखौ आबो नंनाय मुंखै ताम दं सिनि नाय मुंबाथाय तामसा जों सिनि जागा सुंनोता तामनि जों बुnya दिनाबा जों आगिनि सिमिसे नाना थागोनि सिमिसे जाय हेमानि मा बाबु दाबो सिनि हाबा हाना दंनाय सिनि बोसा थानाय सिनि बुसु बरा थानाय एतामबा जों हानो बाहायगिरि नाय रिमायासो ओ थायो कै दिनि बोसोकानि त पासकानि निन पासकानि हाय दं जासाना बै त बुंनो आइनि बेबसाते सेगितलांखाय नं यांनि बबा हायके सेगितलांना सोंरि सिमाया ता सोंरि माया जोंफोर थैतो जे फायनाय बनफोर खैनोबो थानाय जों सुजा कं सायरो जों रिमाया रिमाया क थाइनि मुं ताम आनि बुमुं गाय क थाइनि मुं ताम अ थाइनि बुमुं दे क जागानि मुं टंबारि लामा लामपरा हाति ए बुंखाय आनि बुमुं गाय गंजरानि बेफ्रमा बबलक मिसिंगलायबो हेजमारा ब्लक पीएस का सिदाय नंनि जेटा असुबिदा न जेटा कालायतं माने असाहि कालायतं माने ताबो किरि करंनाय तंलाय माने जागा थाइ सेगजांनानि बखाक थांतं ननि ओ आमसानि एमएलए ताबो एमडीसी रमसा साहका नने साका तामरक आसारका सिनि सार एम न बसाका गाय जे तिनिनि जेटा गार्डिं पारा ताबो नंनि ओ आमसायो ताबो थाइ नंनि आगिनि सिमिं नरक जेटा राबार बागान ताबो खुबबार खाइ चाइ तंमाने जेटा सेगजांनि बखाक थाङि दं बिसिते कलंमा नंनि याफाव तंमाने ओ बिसय तनु रखसावै नंनि ओ गामिनि लुकुरग दतनो नंबो ताबो निताखौ बुकुसन दतनो नखलायजा तानि बागै माना होका तानि बागै अबाहायके बुमुं ताइगायसानि मुं बाय कंगाना बेसे मिडिया रंगो लायके थांबाय जुरखाय सारिखिसा ओमफ्राय जों अरो जों तिनि पुरबापुरु जों खायसाय हाय दंदो ओमफ्राय जों खायसाय हो साजबा खायसाय दङ आगिनि जुगबो जों खायसाय हो मा बाबु जों खायसाय दङ ता बोसाबति खायसाय दङ ओमफ्राय जेपुर बर' बंनि जागा हनै बर' दाग उलिक थातैका बि मुंगुय हयतो बुआं फांसाबो आ जे आ ताबुक व्यक्ति जे दरबार खायनाय अ जागा मालिकनि बजेगस नाय बिनि बुआं फांसाबो गै पिलार कंसाबो गरै जों बनो सिनाबो गरै गा जों आसो गरनि आसो जुगे जुगे जों मा बाबु सं नाना सं ताबुक जों बोसाबति खायजाय दं गांगा बिनि सिनेमा सेकरगा जों सिनेमाबो गरै ताबुक बोसाबति जों मिथिंत खायजाय दं बिनि पुरबापुरु खायजाय दं दा ब आसो आंसे राबाताय 20 बोसोर खा ता मा बाबु संबोसो खायगेना ताय नाना संबोसो खायगेना गा ताबुक अब हायासे ब ताबुक बिनि जागानि बादा खायदै दा जों सिनिया ओमफ्राय आ मुहूर्तेव न जों फिन पारापति बा सिरंनो जों सालायगा नायदि जों तो ताबुक आगिनिफ्राय जानजा दखल खाय हुकसाव माइथायाव साव गा ताबुक अब हायिं दंगा पारापति बा सिरंनो साका आबो तो माया जे बुसुकरि ब साधना चक्रपति को बिनि पारा हंगांगाय आगरतला शिवनगर को हंगाय बर बिनि जागा ताबुक जे बर्तमान जे साइ दंनाय रखा हंगा आमो बाहायकें मानाय जों आनि नक दं हुक दङ बा जों ताक नक हुक या कारिनाय बागान या कारिनाय जों आमो बाय बोसाबति सारि तनो परि तनो खानि तनो नक संसार पारि तनो ए अबन बागैनो जों तिनि अर अलखाय तहसिल फाइया तहसिल फाइयै जों नोटिस सिखा साबो जागाव अबबाय थाय दंनो
Enggak sing borok bung sitelang mai ka sung notice kan ka borok ini jaga di market sung tanya ini pai. Enggak sing para tiba semili woi ombok ya sing pun jigon pun rima ya nai sing awo hai ini ko para tiba sir semua sabi kita. আচ্ছা ও জায়গা খাই নং কাগজপত্র রক্ষা করে আগে নানা সুসু সংবু করে তাক সংবু করে বরফ দখল খালামखांबाय क्या তারপর जों खाय बिनि जागानि जों बाइक सिनाबा बिनि मुंगै हयतो पिलार गंसा म सादार जखनपुरनि जागानि पिलार कायसे कयजाक दं हयतो जों खायगला कामो हयतो जों आं राबार कायमास 20 बोसोर थांगा ते माबाबो संतो खायनो थांगा गा आपुरो आं जेपुरो राबार काय दं आपुरो मता खायदि मानि जागासिन बादा खायखो जों खायगला कामो 20 बोसोरनि सिगां आगि कोन साजायगा कोन साजायगा 20 बोसोरनि सिगां आं 20 बोसोर आं राबार कायमास 20 बोसोर था गा आपुरो से कोन साजायगा ताय मा बाबु सं परेबो कोन साजायगा नाना सं परेबो कोन साजायगा ताबो अबो हायनि दं तबो जों ओंखाय जों आबो हाय माने जों जिनि सार इंको याम सार रबिन्द्र नम्बर साका बनथां सायका ब निजिसत साका आर आबाद बुद आं जागारि सिमाया आं निजिसे जेल खाथि फायजा अरावा बुद जागानो सब बरन वानसानि जागा अबो हायरक बरक साका ओंखाय लास्ट परे ओंखाय जों मास गायसानि परे बते सेरिंखा जोंनो जों थांखा आब्रुखाय बगरक सावो अ जागा कलेज खायना ना कम्पानी दांनो तामुंनो जों सायमेया नंनि दाबि ताम तंग आबरकसै साबानि आमंखाय सारि एम साव रबिन्द्र गामन परे जों बाय कोन आलासना करे सिरिं नम्बर तमुंनो ननि ककना जायकै बुंदे हाया पिरिसनायनर जों तो नायदे अरो जों तिने नाना चुचो हते पुरबा पुरुष तंग मानिबा तिने पारा को बसि दको इको जोंना ससबि जुगुतारि बाय मं माया जों बायके तंनायबा आं थांबाबोथ आनि जागा दुरि बरफलां थाखायथ आनि थाखायसो बायनिबो थांमानि न आन्दिखाय जोंना पारा बसिबा सिरक जों सहस्रि तम पदक्षेप ना हानाय तो मुंनो ननि कक बाय मानि जायगाखै बुंदे हाया पिरिसजांनाय अब ताम हायके ताम या पिरिने सेजनाय का जों पुरबा पुरुष दं खायंगा का जों पुरबा पुरुष न मारिगि मानायलेनाय जों पुरबा पुरुष न जों रिगि मानायलेनाय जा उनु क्राक या पिरिसजां मानि बखरता थांतम थांनाय मानि आं का जों थांनाय देबो क्राक या पिरि रम अबन साइ देबो क्राक थांनाय देबो सेजनाय मालिक सुनो नोटिस दिया मालिक सुनो नोटिस दिया मालिक नोटिस दिया